Hello everyone, welcome to back my channel. Dayo ang मोनसे गोदान भिडिअनि सायाव खोथा रायज्लायगोन आरोना दिनैनि भिडिअआ माने ब्लग भिडिअ जानाय नङा माखासे भिडिअ फैबाय थादों आरोना WhatsAppआव गोबां भाइराल जादों बे भिडिअ नोंथांमोना बेखौ नुबायबो जानो हागौ आं बे भिडिअनि सायावसो फंनैसो खोथा बुंनो थाखाय दिनैनि बे आं भिडिअखौ बानायनाय जादों आरोना माने गोबां गाज्रिबो मोनदों गोसोखौ माने दुखुबो मोननाय जादों आरोना जोंनिनो बर' मानसिफोरखौ बेफोरबायदि जानायखौ नुनानै आरोना जाय बिथाङा बिदि जादों माने बिथांनि न'खरनि मानसिफोरा गोबां दुखु मोनबाय जानो हागौ माने गावनिनो फिसाफोरखौ माबा मोनसे बेफोरबायदि जायोबा माने न'खरा बांसिनानो दुखु मोनखायो आरोना रावबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ बेबायदि जाजानो लुगैया माने गावबा गावनि न'खरनि मानसिफोरखौ रावखौबो बेफोरबायदि गाज्रि जानायखौ लुगैया आरो बेखायनो जाय बिथांमोना बेफोरबायदि लोंनाय जानायाव बांसिन गोसो होयो बेखायनो आंनि भिडिअनि गेजेरजों मोनसेल' खावलायहरदों आरोना नोंथांमोना जाहाथे न'खरनि खोथाफोरखौ साननानै न'खरखौ मोजां माने न'खरनि बिमा बिफानि खोथाफोरखौ साननानै जाहाथे रावबो बेफोरबायदि लोंला जाला खालामना लोंनाय जानायबाबो एसे खम खालामनांगौ आरोना माने जायदों थांफादों जायदों बेरायदों माने बेरायनांगौ बेरायनायालाय खिन्थु होमबाबो अभारद्राय बेफोरबायदि लोंनाय जानायजोंल' इन्जय लानाया मोजां जाया आरोना एसे एनै लोंनानै न'आव थांफिननो हानाय बेफोरबायदिबाबो जेबो नङा आरोना लोंनाय मोनदां आरोना निसा बुस्थु लादों आरोना बे सिख्लाया निसा बुस्थुफोर लानानै महाबा बेरायनो थांदोंमोन जानांगौ बेरायनो थांना हायनानै माने बियो गालांजाखोना माखो बेखौ मोजां मिथिया माने रावबो गैयामोन आरोना बेयाव भिडिअ बानायग्राफोर दंमोन माने जायफोरा बिथांमोनखौ बेखौ नुदों बिसोर माने बेखौ मोजां नोजोरैनो लाखिदों आरोना मोजाङानो जादों माने बिथांमोना बेखौ न'सिम हरबायबो जानो हागौ आं जाय भिडिअखौ नोंथांमोननो खिथागोन बेखौ आङो माने नोंसोरनो डाइरेक्टलि भिडिअ क्लियारलि खिथाला आं मबाइलाव एसे खिथानोसै बे भिडिअआनो जाबाय नैबे आरोना दा जोङो बेखौ माने बाराद्रायबो माबाबाय थानो नांला माने जाबाय जानानै थांबाय आरोना इयुनाव बेफोरबायदि रावबो जानो हाथों होननानै आं बेखौनो आसा खालामबाय थाबाय जाहाथे बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि बुंनायफोरखौ एसे मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे इयुनाव रावबो मानसिफोरा बेफोरबायदि जायाथों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा रावबो बेफोरबायदि लासिंसिं जानाङाथों आरो बेफोरबायदि बरनामखौ लानो नाङाथों आरो बिमा बिफानि मान सनमानफोरखौ जाया जाथों बेखौनो बुंनानै आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर आरो जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे गासिबो बेबायदि माबाखौ नुनानै रावबो बिदि इयुनाव जाया जाथों होननानै आरोना माबा मोनसे बरनाम जायोबा माने मेनलि सिख्लाफोरा बांसिन लासिंसिं जायो आरोना सेंग्राफोरा जेबो लासिंसिं जाबा माने सिख्लाफोरा एसे बरनाम मोननो नामायो आरोना बेखायनो आङो गासैबो सिख्लाफोरखौ खावलायदों आरो माने रावबो बेफोरबायदि जानाङाथों मोजां मोनदोंबाबो मोजाङै मोजां मोनलायनांगौ आरोना जोङो रावबोथ' मोजां मोनलायनायनि बागै हेंथा बुंखायानोसै माने गावबा गाव गोसोसो नालाय खिन्थु माने लोंनाय जानायखौल' एसे खम खालामनो थाखाय खावलायदों आरोना गावनि मान सनमान आरो बिमा बिफानि मान सनमान न'खरनि मान सनमाननि थाखाय आं खावलायदों आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो गासिबो न'खरा गावनि न'खरखौ रावबो बेफोरबायदि जाजानो लुगैया नालाय न'खरफोराबो गासिबो लुगैखायो बेखायनो आंबो बुंबाय आरोना